Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबोथ' मोजाङैनो दङ। ओमफ्राय माने आं दुब्लि बारियाव थाबायदों आरोना माना मुनि खानो फैदों नै। ओमफ्रायो मा होनो गेद्दा गेद्दि हाया माबाया हाथर माबा माबि दंलाबायनो लेखानो थाबायनो गेद्दा गेद्दि जालांबाय नै गोलैहां गोलैहांनो। ओइनै लोगोआ नै फोथारा गासिबो लांदां जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे दालिल'सै ओमफ्राय बेसरबो फुखांजोब्बाय नालाय ओमफ्राय दा लांदां नुजोबथारबाय आरोना गासिखौबो लांदां जाजोबथारबाय नै। ओइनै साना हाबथारनोसै ओमफ्राय नै जोङो दासो माना मुनि खानो फैदों आरोना। आङो प्लास्टिक लाखाबाय सिखा लाखाबाय ओमफ्राय ओइयाव खाहैगोन आरोना एसे गोजानथार जायो जोंनि न'आ नुहुरनाय रोमै रोमै नुहुरनायावसो आरोना बे गोजान थाबायबोबाय जोङो नै माबा लांदां ओमफ्राय हाग्रा बारि जाजोब्बाय नै फोथारा बेसर गैला नालाय थाबायबोयै बिराद मेंबाय। थाबायनानै जि मेंबाय ओमफ्राय मेंनाय मोनबाय आरोना बे गोजान थाबायबोनाय जाबाय नालाय। बोराय सासेया नै थाबायबोगासिनो माबा दालि खायै खायै जाबोगासिनो बिहा। एक्ट्रिस जादोंमोन आरोना ओमफ्राय माबा खारदिंलाबायनायानो सेन्देलानो गना होजादों। बेनिफ्राय ओरै गाहैनोसै ओरै गाहैनो। आंना केमेरामेना जि मोजां आरोना आङो जि आराम खारबोदोंमोन आरोना आंखौ खारफा खारफा जि भिडिअ मोजां खेबबोबाय बियो नै हायलाय दे हायलाय। आयौ नै लामायाबो माबायदि आयौ नै जि मोजां मानामुनिया जि मोजां दङ नै। आयौ आयौ गावदांदां लायखाबाय आं मानामुनिखौ नुनानै। आयौ नै नै जि मोजां मोजां दङ। आयै आयै बिदि मानामुनिखौ ओरैबायदि गोथाव मोनो ना लोगोफोरा आङो ओरैबायदि गोथाव मोनो। आयै मानामुनि होनबाथाय ओंखामखौनो माने थोरसिसे जानो गोनाङा थोरसिनैसो जाफ्लांखायो खोमादां। ओरैबायदि आंनि फेभरेट मैगं आरोना मानामुनि होननाया। ओमफ्राय जोंनियाव जे बेसर बायदिसिना मावो नालाय दालि बेसर हासार होनाय जायोना ओंखायनो मानामुनियानो रज'ला आरोना जि गोजानावसो फैनानै खाफैनांदों आरो जोङो। नै इयावनो दोंफा दोंनै दं नालाय बेखौनो खानोसै आङो। नै जोंना मानामुनि खानाया खाखांबाय आरोना नै मोनबाय। ओमफ्रायो नैबेखौ मा होनो दाउ फेन्दा ना माबा होनोलै बेखौबो लाफाबाय आरोना बेबो जानो भाजा जानो मोजां नालाय। ओमफ्राय नै मानामुनिया नै ओमफ्राय आरो नै बोरो अबेबा दोन ओइयावसो मोनबाय आरोना दसेनो मा होनो जि गिदिर गिदिर दंमोन नै मानामुनिया। ओमफ्रायो दा थांनोसै आरोना सानाबो हाबलांबाय नै सानानो गैला मोनाहांबाय थांनोसै आरो बेखौ बासिबावनांगौना एसे टाइम लाबावगोन। मानामुनि खानाया बेनो आरोना मेरला थोबाय नै माने जों बेखौनो फानलाबायनो गोसो जाबाय आरोना बेखौनो जों दा 30 थाखासो फैसा मोनसिगौमोन। नै जि बुरजा मोनबोबाय आरोना जों दसेनो खानानैहाय मा होनो प्लास्टिकआनो जायगा जालायि मोनबोबाय नै जि दंखायो आरोना आलि आलि माने जों बिराद गोजानाव फैदोंना खाथियावथ' गैखाया ओमफ्राय गोजानाव फैनानै नै जि बुरजा मोनबोबाय आरोना जोङो। मा होनो बेखौनो
खानानै फानग्रा जानोसै जोङो न'आवलाय माथो खालामनानै थाबाय थानो आरोना ओमफ्राय बेखौनो खानानै माबा दों साननो हालायो आरोना 10 थाखानि ओंखायनो बिराद मोजां जागोन बे बिजनेसा इदि साननानै बेखौनो मावनोसै आरोना जोङो लोगोफोर सोरनावहाय एभेलेबेल मानामुनि दङ सोरनि फोथाराव खोन्थाहरदे कमेन्टआवहाय जों लायगोन ओमफ्राय मालाबा थास' बिथ'रि मालाबा मान्दे एलांसि इदि खानानै फानग्रा जानोसै आरोना जों लोगोफोर